आंनि किडनि मोननैखौबो ला नों थेवबो 9 मिनिट 42 सेकेन्ड भिडिअखौल' हर प्लिज आरे सलेबाय मा बुस्थुलै बियो किडनि फानलायलायनानैबाबो बे भिडिअखौ नायनो हालायलायनाय मा बुस्थु बियो साला ये दुख का खत्म नहीं होता बे किडनि मोनसेयाव खमसे खम 1 लाख जागोन होमबा मोननै किडनिजों 2 लाखसो जानो हागौ थिग बेबायदिनो 2 लाखनिख्रुइ देरसिन बुस्थु मा बुस्थु जाथावना बेलाय सलेबाय मा बुस्थु नैबे आदैनिफ्राय एसे मिथिना लानि थ' बिदिब्ला दा बर'नि सासे आरो राजकुन्द्रा जायखौ जों मिथियो आखाइ नोंनि ना आथिं नोंनि एक्टर Oh my God ओइ सलेबाय माला माला आथिं नोंनि मेथाइ ओंखारखोब्रा थौदोलै गाबोन जोंहाबो सानैजों जिरुनोसै खोमा नोंनि गन्थं नोंनि भाई मारो मुझे मारो नि जि गाज्रि मोनसे भिडिअ आरो फट'फोरा भाइराल जादों बिथाङा जि गावनि फिल्मनि थाखायसो लांनाय ना मा जाहोननि थाखाय लांनाय जों बिखौ मानि थाखाय लांनाय जों मिथिया नाथाय बिथांनि भिडिअ आरो फट'फोरा जि गाज्रि रोखोमै जोंनि ससाइटियावहा साला बेखौनो खिनायखौ दोनथ'लायना फैदों आं दारमास्टिनि मोजां बुस्थु होननानै थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामलायना नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो फैदों थ' नोंथांमोना ओंखाम जायालासिनो ओंखाम जानायानो थाथ'नानै नेथ'नाय खिनो थांनायानो नेथ'नाय हासुनो थांनायानो नेथ'नाय नोंथांमोना जायखौ नागिरगासिनो 9 मिनिट 42 सेकेन्डनि बाथ्राखौनो जोङो बाथ्रा सावरायनो फैदों थ' नायलांबाय थादो रेसपेक्ट हो बिसोरखौ मोजां मानसि बिसोर बर'नि नाम रसन खालामग्रा आच्छा थ'लाय सोर बे नायनिजोंबो रेसपेक्ट होनायाथ' होखादों बयबो आरो लोगोसेनो खोथाया थार मारथारब्लाथ' सेन्देलजोंसो रेसपेक्ट होगोन नामाथाय रायजोफ्रा बर'नि राजकुन्द्रा मनीष स्वर्गियारि हेशटेग टमी फनस्टार ओ माय गड सलेबाय खिन्थु आं बारा मोजां मिथियालै बे फनस्टार ना टनस्टारनो बे हराव ओंखाम ओंख्रि गेलेग्राखौ होनोमोन नामा आखायाव सफ खोमायाव इयारफन सोलायना बाथरुमाव थांबायमोन आं आच्छा अस्त्रखौ दिरुननायनि सिगाङावनो भिडिअआ जोब्बाय समझ रहे हो ना बानायसो दंखल होननानै सेरबानो गयो होननानै सेरलाबाय थानाङा नङाब्ला मालाबासो दंखलनि पाइपआ जनानै होगोन गाबबाबो मोनफिननाय नङा नोङो दैज' हम आं हरगोन ना र' बिहरदों आं आच्छा कौन है ये लोग कहां से आते हैं आब' टमी फुल भिडिअखौ हरलाय आं आद्रा थादो नायनो ओ माय गड I am 9 minute 42 second आच्छा and I am 6 minute Oh my God आच्छा बे मार्केटआवबो कम्पिटिसन सोलिलायदों आं दिनैसो मिथिदों अबसे मबाइलफ्राबो 2G निफ्राय 3G 3G निफ्राय 4G 4G निफ्राय 5G ओंखारबाय नालाय बिसोरबो 6 मिनिटनिफ्राय 9 मिनिट आरो लोगोसेयैनो 50 मिनिटबो ओंखारगोन खोमा थ' जोंथ' गारनायाव गैखाथाराने रायजोफोर नायनायाव दङ टमी 9 मिनिट 42 सेकेंड माल किधर है रे बाबा हमको भी नहीं पता लेकिन सवार करो धक्का मुक्की मत करो मिल जाएगा प्यारी समझ गई टमीनि अननायावनो सोरनिबाखौसो नुफ्लांजोब्बाय एक्सट्रा अफार नामा बेलाय बड़े हरामी हो तुम तो बड़ा हरामी हो
आसोल आच्छा आसोलालाय मा जातनिब्रा टमी नार्जारी एंड मनीष स्वर्गियारी वायरल वीडियो रजिस्टर साइन अप करने पर आपको 50 रुपीस मिलेगा ओ माय गॉड 50 थाखाबो मोनफालायबावोसो बा मासि मोजांलै खिन्थु मोनसे खोथा बानायसो बेस्राफ्रा एफा खस्थ' ओंखाम ओंख्रि गेलेदों गोलोमदै गजोबलायदों खोमा नों मानो नों मानो बिदि फानखुमानो नागिरखो हमना बुजागोनलै नोङो ये बड़ी अच्छी बात कही आरे सले भाई नों मानिफ्राय जिरुना हरबाय थादोंब्रा बे फेन सिंनिफ्रायसो ना गन्थं सिंनिफ्रायसो जिरुनबाय थादों नोंलाय माथो जोबनोनो रोङा रंजालु नार्जारी फेशन एंड मडेलिं जाय बर' सिख्लाफ्रा बे केरियारखौ बासिना लाबाय बेनि आखल आखुफोरा एसेबाबो आच्छा जाखायो गाननाय जोमनाय कास्टमेटिक देलायनाय गासैयावबो थाखा फैसा नांगौ बेनिफ्राय थाखा फैसा गैयाब्ला माजों देखायगोन बेखायनो थाखा फैसा गोनां उदै गेन्द्रा बिसि फिसा थाखानाय हौवाजों उन्दुना थाखा खामायो आरो मडेलिं खालामो आच्छा खोथाया बिदिसो आंथ' दिनैसो मिथिदों नङाना थ' बेसेबां सैथो मिथिया नाथाय गासिबखौबो बुंबा एसे गोरोन्थि जागोन बायदि मोनो आरोना जायफोर जादों बेफोरखौ बुंब्ला साबसिन जागोन बायदि मोनबाय आं गुड भेरि गुड डलफिन बर' आदायालाय एसे डलफिन नाफोरखौ मोनजाबाय नामाब्रा दा बे टमी नार्जारी एक्ट्रिसखौ एरख'गोन ना एरख'आ माथो WWE गेम गेलेनाय नुदों आच्छा बेखौबो WWE गेलेनायसो होनो BCCA मा राहा लाबाय बायगोन नामा दे जौगानांगौ बिदिनो बर' हारिया आच्छा माने नायबावनो गोसो बानायसोआबो आरे सले भाई बेखौथ' सिनायनाय मोनदोंलै PK बाबा माने मानसिया एसे सादु जागोनदां नङा होमबा बाबा नालाय बिकिनिखौनो जराय गोलाव खालामना नायब्रा माखौ दावराव जाबाय थादो आच्छा खायदाया बारा गाज्रि नङा मोजाङानो खिन्थु गोलावनि नायनाय मजाया एसे बेलेग जागोनदां बे खान्दाखौनो जरायाव मजा नांनाय नङा बारा ने सोरना साबसिन जागोन मेगी vs टमी आच्छा बे फिल्डआवबो माने बर'फोरनि गेजेराव माने कम्पिटिशना बिराद दंथारो माथो दे रानलायदोलाय मा गावसोरल' सावथाल बङालिफोर बायदि लाखोमा नायो ओ माय गॉड टू लिजेन्डस इन वन फ्रेम नुदों आं सानो जुदि बेफोरबायदि आरो साब्रै साबा 10 जन 20 जनसो थाबावनायबा बर' हारिखौ बुहुमाव सिनाय रावबो थानाय नङामोनलै 2 सेकेन्डनि ट्रेलारावनो गोदावला जोब्बाय आरो फुल रिलिज जाबाथ' होननांला आं सानो फेसबुकआनो बेरफुसिगोनसो बायदि मोनलायलांदों आङो सिरि फुल भिडिअ नुयैनि सोरबा खामखौनो खहाब्लानो फाग्ला ओंखामखौल' खहाब्लाखौ नुदों नों फाग्ला सोरबा खिनोनो थांबावाखैनो खिनो ओंखारनायखौ लाथाबनानै नेगासिनो हासुनायखौबो बन्द' खालामनानैसो दोनबावदोंनो फाग्लानो जि जायो मोजांनि थाखाय जायो मालायनि रुजु-रुमु रायजो जानाय फेमिलि सिफायग्रा हा आंथ' हेपि दिनै जि नुदों आच्छा मानिसा हाबा जाखानायसोमोन ना मौसुमि बर' प्रियंका बसुमतारी औ माय गॉड फैसा थाखा थायोब्ला हायाबो फाक्का जायो होननायखौ खोनादोंमोन खिन्थु हिनजावबो मोनो होननायखौ आं बारा खोनायाखैमोनलै दिनै खोनाबाय खिन्थु ये बड़ी अच्छी बात कही माखासे एक्टर एक्ट्रिसफोरा खम गिखोमाना दं बे सिरिनो सिं जाखुमालायनायफोरा आच्छा गुड भेरि गुड थाबैनो फैगोन र' सानथामसो नेबाव
9 मिनिट 42 सेकेन्डखौ एडिटिं प्रब्लेम जादों आदसा tommy.com थ' रायजोफ्रा मिथिखाबायानो जानो हागौ भिडिअ मानो दासिमबो फैयाखै माने एडिटिंआव एसे प्रब्लेम जागासिनो नेथ'बानो जाबाय माननायखौलाय खुरखा नांगोन उफाय गैया हिहिहि खिन्थु बिखुङाव मावनायाव थास'खौ फुनदेरना लाहरबा बांसिन मानसिनोलै बानायसो प्यारी समझ गई थेंक इउ आब' बिब्दिखौनो नायनो लुबैना दंखायोमोन आं इदिनो मोजां भिडिअ लाबोबाय था बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम